नोंथांमोना नायनानै लादो नैबे आंनि सेराव जिरायनाय आब'आनो जाहैबाय आदा जन कार्जिनि मिसेस आरो बिथांमोनहा सासे जोबोर अनथावथाव क्लास 6-7 आव फरायनाय गथ'बो दङ। हेल' गाइस, नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो माने टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना दिनैनि भिडिअ मानि सायाव। माने दिनैनि भिडिअआ प्रिति नार्जिनारिनि आरो माने जोंहा जन कार्जि ब्रादारनि सायाव आरोना। माने जोंहा प्रिति नार्जिनारिया माने जन कार्जि ब्रादारखौ माने मोनसे भिडिअ आगारनाय फेसबुकाव मोनदों आरोना। माने बयबो नुखाबायबो जानो हागौ आरोना। माने सोरबा सोरबाबो फेसबुकावसो आंबो मोननानै माने नोंथांमोननिसिम आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लाना फैदों नालाय। मानो होनोब्लाथ' बयबो नुखाबायबो जानो हागौ आरोना। ओमफ्राय बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननिसिम। मानो होनोब्ला मा होनो जन कार्जि आदाखौ माने बे प्रिति नार्जिनारि आब'आ माने मा होनो हाबा जाबाय होननानै बुंदों आरोना। माने ओमफ्राय फिसाला दङ क्लास 6आव फरायनाय होननानै खोनादों माने होननाय खोनादों आरोना। ओमफ्राय बिनि थाखायनो माने आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा जन कार्जि ब्रादाराबो माने मोनसे फेसबुकाव आपडेट होदों, माबा होदों आरोना, माने लिरनानै पस्ट होदों। बे पस्टखौबो फरायनानै होगोन आरोना आं नोंथां। भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नाय आरोना, होमबासो मिथिनानै मोनगोन माने काहिनिया मानि थाखाय बेफोरबायदि बुंलायदों, माने होमबासो मिथिनानै मोनगोन आरोना। माने भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरोना, माने स्किप खालायालासिनो फुल नाय, होमबानासो मिथिनानै मोनगोन आरोना लोगोफोर। होमबाना नैबे प्रिति नार्जिनारिनि बे बुंनाय भिडिअखौ खोनासंग्रोदो आरोना। ओमफ्राय लास्टाव माने जोंहा जन कार्जि ब्रादारा फेसबुकाव मा पस्ट होदों लिरनानै बेखौ आं नोंथांमोननिसिम देखायसिगोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला नैबे जोंहा प्रिति नार्जिनारि आब'नि बे स्ट'रि होनायखौ बेखौ नायग्रोना लादो आरोना। आं नोंथांमोननोहाय एक्टर जन कार्जिनि आंगो बिसिखौहाय देखायनो सानदों। जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिया जे आदा जन कार्जिया हाबा जादोंना जायाखै आरो बिथाङा सोर। एक्टर जन कार्जियानो जाहैबाय आलायारन मुभियावहाय एक्टर रल लानाय गब्बर बिथांनि आंगो बिसादला। नोंथांमोना नायनानै लादो नैबे आंनि सेराव जिरायनाय आब'आनो जाहैबाय आदा जन कार्जिनि मिसेस आरो बिथांमोनहा सासे जोबोर अनथावथाव क्लास 6-7 आव फरायनाय गथ'बो दङ। ओरैनोथ' जोंना आदाया बिराद हेन्डसाम सिक्स पेक गोनांलाय नालाय सिख्लाफोर बेखायनो हाबा जायाखै होननानै सानफ्लांनो हागौ आदा जनखौ। नाथाय जोंना बाजै दंखायो दै पारमानेन्ट। जोंना बाजैयाबो नायनो ओरैबादि बिउटिफुलखा आरो बेबहारफ्राबो बिराद मोजां। आदा जना लाखि होननानै आं सानो। आगोलनि मुभि बिहामजो रानियावहाय जे बिहामजोनि रल लानाय बेनो जाहैबाय आदा जन कार्जिनि वाइफ। दाथ' माने जाय भिडिअखौ नायदों बिसोरथ' खोनाखाबाय आरोना। जोंहा एमजेनि हिन्जाव प्रिति नार्जिनारिया माने मा बुंलांखो आरो मा होनदों माने भिडिअआव बयबोथ' खोनाखाबाय आरोना। बिनिफ्राय आं दा मोनसे जोंहा आदा जन कार्जिया माने पस्ट होदों आरोना फेसबुकाव, बेखौनो नोंथांमोननिसिम खिथालांसै आरोना। नैबे स्क्रिनाव होनाय आरोना नै। ओमफ्राय गावनि फिसाय एमजेखौनो फानना लायो बियो आरो सोरनिबा पार्सनेल लाइफआव बखिफैदों। बे मेन्टेला अराव आखाइ होना लादों बे। खोनाखाबाय आरोना, माने बेफोरबायदि बुंदों। आरो मोनसेखौबो नैबे स्क्रिन रेकर्डआव होनानै फरायनानै खिथागोन आरोना। बेखौबो नायलांबाय थाबानो जाबाय। फरायनानै खिथालांसै आरोना, ओमफ्राय नोंसोरबो माने नैबे स्क्रिनाव होनायाव नायलांबानो जाबाय आरोना। माने एमजेनि हिन्जाव प्रितिया आंजों सिगां 3 बोसोर रिलेशनशिपआव दंमोन। ब्रेकआप खालामजानानैसो बिदि बखिलाबायग्रा जाखो ना माखो। सिंनि गुदुं मिथिया गुसु मिथिया हामा मोजां संसार जादो एमजे फंबायजोंनो। बेनो आरोना। माने आदा माने मा होनो जन कार्जि आदाया माने फेसबुकाव माने लिरनानै पस्ट होदों आरोना। माने सोरबा नुखाबायबो जानो हागौ आरोना। ओमफ्राय सोरबाफोर जुदि नुवाखैबा माने आं स्क्रिनाव होखाबाय आरोना। माने फरायनानै नायदो आरोना। माने आंबो फरायनानै होखाबाय। ओमफ्राय सोरबाफोर जुदि नुवाखैबा बेयाव मोजाङै फरायनानै नायदो। आरो सोरबाफोर जुदि आदा जन कार्जिनि माने फेसबुक पेजखौ माने मिथियाखैबा माने नामाबो बेनो आरोना। माने आदा जन कार्जिनियाबो जन कार्जि नार्जारि आरोना। माने थांबानो नायबानो जाबाय आरोना।
मिन्थिला आरोना माने प्रिति नार्जिजों माने आरो जोंहा जन कार्जि आदाजों माने मेगन सालायोसो ना मायोसो जोंथ' मिन्थिला आरोना माने मेगन सालायनायखायसो बेफोरबायदि बुंदोंना मादों माने सन्देहसो मोनलायलाङो आरोना माने आदा जन कार्जिखौ माने प्रिति नार्जियाबोथ' माने बेफोरबायदि बुंथ'वामोन आरोना बुंबा ओमफ्राय रिलेसनशिपाव सिगां दंमारोमोनबा बेफोरबायदि बुंदों जानो हागौ आरोना माने रिलेसनशिपाव थानाय मथे सिगां दंमोनदां नालाय दंमोन होनदों माने गावसोरथ' बुंखादों नालाय माने दंमोन होननानै बे माबायाव पस्टनि गेजेराव दङबाथ' बेफोरबायदिनो माने गावसोर मेगन सालायनानै बेफोरबायदि बुंलायदों जानो हागौ आरोना ओमफ्राय जोंथ' मिन्थिया आरोना माने प्रिति नार्जिजों आदा जन कार्जिजों माने सिगां रिलेसनशिपाव दंना मायोमोन जोंथ' जेबो मिन्थिया माने ओमफ्राय दा माने गाव आदा जन कार्जिया माने गाव माने फेसबुक पस्टनि गेजेराव माने एसे फोरमायदों आरोना माने दंमोनबो खोमा आरोना माने जोंथ' बारा मिन्थिला नालाय ओंखाय दा गावथ' माने बुंनाय मथेथ' दङ बायदियानोमोन आरोना माने गाव 3 बोसोर माने रिलेसनशिपाव दङ होननानै बे पस्टआवथ' लिरनाय नुखाबाय आरोना बयबो बिनिफ्राय बेनोमोन आरोना दिनैनि आपडेट भिडिअ'आ गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर जुदि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि डिसक्रिपसनाव दङ आरोना ब्लग भिडिअनि लिंकआ माने थांनानै नायबानो जाबाय आरोना बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै फैदो आरोना प्लिज अननानै दिनैनि आपडेट भिडिअ'आ बेखिनियानोसै आरोना होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय